गिबियावनो 21थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय अराय रायजोफोरनि थाखाय आंनि सिबिनाय आरो अननायखौ बावहरग्रोबाय। जों हावराघाट तिनालि दखरा गासिबो मोखां आफादा बानजायनायाव जों 21थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। 26 आरो 27 एप्रिलाव दिनै जोंहा सेथि सान सेथि हाबाफारि फुंनिफ्राय जागायजेनदों। फुङाव जों जोंनि गेलेग्रा फोथारखौ बेखेवदों। बेनि उनाव जोङो फिरफिला बिरहोदों, मुंख्लंफोरखौ जों मान बावदों। बेबादिनो सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गेलेमु आयदाखौ जोंनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना लैहोर फैनानै गेलेदों, बादायदों। गाबोनबो जोंहा बेबादिनो सानसेनि हाबाफारि, गाबोन दिनैनि थालांनाय किसुमान गेलेमु आयदा दङबा जों फुंखिनियाव फोजोबगोन आरो सानजौफुआव जोंहा गेवलां मेल जागोन। गेवलां मेलाव जोंहा नुजाथिफैगोन जोंहा जोंनि बर'नि सासेल' नायल' जायल' इयां बिलिमोहन खाख्लारि बिथां गेदेमाया गाबोन जोंनि गेवलां मेलाव फैनानै जोंजों बे गेवलां मेलखौ जाफुंसार होफैगोन। आरो जोंहा बेलासियाव जों देंखोनि बिलिफांखौ जोंहा बेखेवगोन रेडिअ आर्टिस्ट गेदेमाजो श्रीमती जयमती नार्जारिया। बेनिखायनो बे साननैनि हाबाफारियाव जों मोनफ्रोमबो गामियारि रायजो राजा आरो जोंनि दखरानि मोखां आफादफोरनि बायदि बिबानाव थानाय गासिबो सोद्रोमा बिथांमोनखौ आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावबाय। आरो आं जोंनि बे रंजालि बैसागु देग्लायनि फालिनाया गाजा गोमजायै जाफुंदों होननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। जोबथारनायाव आं आंनि गोरबोनिफ्राय आरो फिन रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय। गोजोन्थों। प्रथमते नवबर्षर সমূह रायजक अभिनंदन ज्ञापन करिছো। আজি সমূह रायजे एकत्रित হৈ कार्बि आंलं तथा हावराघाट तिनिआलिर आंचलिकर সমূह बड़ो जनगोष्ठी आबसु कछारी समाज बडो साहित्य सभा आबोग हारिमु आफाद NDFB तथा आमार XBLT সমূह राइजे एकत्रित হৈ এই আঞ্চলিকত ৰংজালী বৈশাগু উদযাপন কৰিছে। এই উদযাপন কৰাৰ মূল উদ্দেশ্যই হৈছে আমাৰ একত্ৰতা ভাতৃত্ববোধ গঠন কৰা। ইয়াৰ মাধ্যমেদি বিগত বছৰত আমাৰ যিবিলাক আকুৱাহ বা বিফলতা আমাৰ হৈ গ'ল, এই বিফলতাসমূহক আমি আগত ৰাখি ইয়াৰ মাধ্যমেদি আমি সকলোকে ত্যাগ কৰি নতুন যেন আমাৰ উদ্যমেৰে আমাৰ যিমান অভিজ্ঞতা এই অভিজ্ঞতাসমূহক লৈ নতুন বৰ্ষত আমি যেন অধিক উন্নতি পথত আগবাঢ়ি যাব পাৰোঁ, ইয়াকে সকলোকে কামনা কৰি সকলোৰে যেন জীৱনত শান্তি ঘূৰাই আহক, সম্প্ৰীতি ঘূৰাই আহক, সুখ শান্তি পবিত্ৰ আৰু প্ৰেম ঘূৰাই আহক, ইয়াৰ মানসেৰে আজি সমগ্ৰ আমাৰ হাওৰাঘাট তিনিআলিবাসীয়ে একত্ৰিত হৈ এই আজিৰ ৰংজালী বৈশাগু উদযাপন কৰিছে। ইয়াত সকলো ৰাইজে যেনেকুৱা আমাক সহায় সহযোগ কৰিছে তাৰ বাবে আমি সঁচাকৈ অতি আনন্দিত হৈছোঁ। ইয়াৰ মাধ্যমেদি আমি ইয়াত শিক্ষাৰ মানদণ্ড কেনেকৈ উন্নতি হোৱা হয়, মানসিকভাৱে আমি কেনেকৈ প্ৰস্তুত কৰিব লাগে, শাৰীৰিকভাৱে কেনেকৈ আমি উন্নতি সাধন কৰিব লাগে, অৰ্থনৈতিকভাৱে কেনেকৈ আমি উন্নতি সাধন কৰিব লাগে, ইয়াৰ সবিশেষ আমি সকলোৱে ইয়াত আলোচনা কৰিম। আৰু ইয়াৰ সহায়কাৰে আমাৰ এই আজিৰ ৰংজালী বৈশাগীৰ মহোৎসৱৰ আয়োজন। ধন্যবাদ।